बुले दीपुर बाइक लेके जरा दाम काय थमका फाइजे जों सारि गाहाम लायनो चिरिखौ गय सारि गाहाम कायसा फानकाय लायनो सारि गाहाम काय तो लबजाथौ जों थांनाय बिचिओ दा टकथु बाजार गानावो जों माहाके गुथुनायका ताय दिनैखे जों ओ बुरखा बाजार ओ दावखाय जों दिनै कायतर सुनो न्यू इयार फिलिसि भायकेबा बिसि गोताल पान्ना खालायनानै सुनो सेब्रे गावनायखौ सिनि कायतनो हामबाय तेबो याफारो अर बुरखा बाजार कमिटि ताय अर बायना खायनारो बरम गोनां सिनि बायना खायनारो तेबो हामबाय मा याफारो ओ बुरखा बाजार कितिङै सिनि बरम गोनां रक सिनि तिप्रासा रक तंनाय रक जतनो आं दिनै फेलिसिटि पालिङै नरंनानि खाकाहाम ताय खुलुमा याफारो हामबाय याफारो तेबो सिनि बिसिङो दिनै पानो फाइसकयजाक सिनि साधारण बेप्टिस्ट एसोसिएशन नि सेक्रेटारि रेभारेन्ड बिशु कुमार देव बर्मा सार नो तेबो हामबाय याफारो सिनि ओ दाकु सार्केल नि जत पास्टर इभान्जेलिस्ट ते सिनि ओ कमिटि नि बररमनो ताय वुमेन्स कमिटि ताय यूथ कमिटि नि ताय जत मथनि बरंगनां दिकन लाइफ दिकन ताय जत मेम्बर ताकु बुकुरक साय खनरक जतनो हामबाय नरक पानो मोजां रोफायबान बागै ताय आं सार्केल कमिटि निङै जतनो लामसगो तया साकसगो आं गोबां कक साला थांला दिनै आंनि परे कक सालाय दङ सिनि सेक्रेटारि SNBA बिनि बिसिंतै जों खोनानाय दिनै आं अमानो सानामु सुङो जों अल इयार फेलिसिबो जों दिनै जत फाइनेराव जों रोजामुं मोसामुं दंनाय जरा पार्टिसिपेट खायदो कायतर हामारि खायदो दिनै आं तेबो कयनामु सुङो अ गानागिनि दंनाय रक सिनि बरम गोनां सिनि तिप्रासा रक अक्रा साका रक ताय बायना खायनाय रक नरक किसा सिनि गक रक नाजादि रोजामुं मोसामुं किसा नायफायजादि सिनि पालन रक आसुगैबो नायफिमानो बोसावबो नायफिमानो नरक कहयो ताय बेलायखनो आं दंथका दिनै जों अमनो सिनि अ फेलिसिनि बिसिंतै कायतर सुनो हामारि खायनाय जोंनो बेलायखे सिनि लांमो मुइदो दनाय आं ताय गोबां कक साग्लाक जों रोजामुं मोसामुं नायलायनाय जों हरङै फेरेगो आवन बागै जों किसा जरा मतेबो चेंगि मालालिया आवन बागै जों कक सानाम सुंपानो ताय सालिया सिनि बसकांगो रोजामुं मोसामुं दङ ताय सिनि कक सानायबो दङ बिनि बिसिंतै जों जतनो कक खानाय मोननाय आसुनो हामबाय हायनाहाय पंजाब तुइजों यागो याफाय गलाङो